150 में फायर कर सकते हैं। अच्छा हाँ कितना गोली है ये 6 गोलियां 6 हाँ ठीक है हाँ सर थैंक यू सर बोल आं बेखौ फसायबायमोनलै माबा गुंग्राय गलायनो थांमाथां लानासो थांबालाय बायनो मोननाय मोनबा बायना लांसिगौ आं हाथाय फेरखंसो नामा नङाबा माथो हाथाय फेरखंसो बरिया ओरिजिनल ना डुप्लिकेट बानायनाय होननाय सानसेबा गाइसमोन आं दा बड'लेण्ड इंटरनेशनल नलेज फेस्टिवलाव दङ फैदों आरो ओमफ्राय बेवहाय मा मा जादों नोंथांमोननो देखायजोबगोन आङो नोंथांमोना फारि फारि नायलांदो बेयाव हाबनानै देखायनोसै बड'लेण्ड इउनिभार्सिटि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गाइसमोन आं हारसिंसो फैदों आरो रावबो लोगो गैया गाइसमोन आं दा मोनफैबायानो ओमफ्राय नोंथांमोननो मा मा दं खेबलाना हगारजोबसै मा होनो ब्लगारफ्राथ' मोजांखौनो खेबनानै हगाराना गावसोरनि मोखांखौ लानानै देखायो आं मोजाङै देखायजोबगोन फार्स्टआव आं बै गेटजों हाबनानै देखायग्रोनोसै उनावनो सान्दुं थिखा थिखि जाजोब्बाय ओमफ्राय नै बियो जिरायग्रा खोमा आलासिफोर जिरायग्रा नोंथांमोना मोजां मोनोबा फुल जोबजासिम नाय बेजों ट्रिप हाबनोसै आं वान सेट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल बेयाव हाबनायनि सिगां ओरैथिं देखायग्रोनोसैलां एसे ओरैनो दङ ओमफ्राय ओरैबो हाबग्रा दङ दा देखायनोसै ओमफ्राय आं बेजों हाबनोसै मानसिफोरा मानसि बारा मानसि गैबावासो गाबोन लास्टनि बारा जागोनदां नैबेखौ नायग्रोदो टुरिजम डिपार्टमेन्ट BTC टुरिजम मानसिफोर नायसिगासिनो माबायदि सेल्फिबो लादों एसे देखायनोसै आं बेखौ मैदेर दावराय ओरैथिं वाटारफल एसे खाथियाव देखायनोसै नैबे गान्दा फटक लालाय फटक लाबाय थालालां गान्दा वाटारफल ओमफ्राय ओरै टाइगार ओमफ्राय ओरै मांकि गाखोदों ओमफ्राय नैबे जिरायग्रा लोगोफोर फनजों लाबाय आं माथो बेलाय हारसिं स्क्रिप्ट खालामनानै दा हगारलाबायनोसै रेजेंसो दां माथो मावनो गोरलैथार ओरैनो माबाजों बानायनायसो दां हाथाया बोखाना लांदोसैलै गाइसमोन ओमफ्राय आंनिबो हामसै डिपार्टमेन्ट अफ इनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्ट बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTR आसाम फट' खेबगासिनो दं आसोलफ्रा हाबजानाय नङा माथो गान्दा बरिया ओरै एसे हाबलांसै मा दं गाइसमोन गान्दा अरिजिनेल नङा आं हारसिंसो रावबो गैया ओंखायनो आं हारसिङैनो सेल्फिबो लाबाय भिडिअबो खालामबाय मानसिफोरनि फट' खेबसिगारदों आंहा दाख्लि मा होनोमोनलाय कालचार कम्पिटिसन लोगो मोननाय सासे सिख्ला लोगो मोनदों बरिया फट' लाबाय थादों दहायनिफ्राय फन हरगासिनो माबा बेवहायसो गान्दाया लाब दङ बियो गान्दाया लाब दं दे आंहाबो फट' खेबनोसै ओमफ्राय नोंना माबा फैयाखै फैदो दा नुबा रागा जोंबा ओमफ्राय लोगोफोर नै बेवहाय बर'नि गोदोनि डिमापुरनि बायखोन्दा नेरसोननि मुसुखा माबा बानायनाय दं आरो नोंथांमोना नायदो खाथियाव खेबनोसै मोनसे अरिजिनेल ना डुप्लिकेट बानायनाय होननाय सानसेबा ओमफ्राय नै बेवहाय मा न' दं अन्थाइनि न' ना माबा दं बेवहाय गाखोनानै मानसिफ्रा नायगासिनो हाबदों आरो नायदों
आंबो हाबना नायहैनाय हैथारसैलै आंबो एसे गाखोनानै नायथारसै अन्थाइनि न'खौ आयदाय अन्थाइनि न' दांलाबायबा गालाबायगोनसै नामा हानिसो माथो जेबो गैयाथ' आरो दा हाबनायदो नायनोसै अब्ला हाबनायनोसै मानसिफ्रा हाब लोलो लोलो मावलायलाय बोरैबा ब्रस थांगोन नामा ओमफ्राय ओरै ओंखारलांसै गोदो अन्थाइनि न'आ बिदिमोनलाय ओमफ्राय नैबे मा लाथानो गाब्र'लाबायबाथाय सेसखा गोदो गोदायनि अन्थाइनि न' बुन्दा दासिनबाय माथो नैथिं हाबगासिनो दं मानसिफ्रा बिराद मानसि प्रग्राम ओमफ्राय नैबावहाय नै वान सेट BIKF 2023 वान सेट बड'लेण्ड इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल 2023 आंहा रावबो लोगो गैयालै हारसिंसो ओंखायनो स्क्रिप्टफोरखौ लानो थाखाय ओरै लाबाय आङो गोलाव उल्थासो नुबाय दाना लोगोफोर एगजिबिसन ना मा होनो जिखुनु जाया बे देखायनायावहाय मा देखायनाय दङ फारि फारि देखायलांसै आङो इलु इला सोंला सोंलि गैया आंना डाइरेक्ट खेब लानानै देखायलांसै मा दं मा गैया नोंथांमोना नायलांदो 3, 4 दै लुगासिनो उसिबाव साफा जाथोंसै एसे लेथ्रा जानायफ्रा मा बिजाब दङ देखायनोसै मा बुस्थुथाय मिथिला सानजाजोंहाय एजुकेशन क'क्राझार कलेज क'क्राझार के दोहरे के लिए ये एड़ी का फूल के अंदर उसको इंसर्ट करके माला की तरह पहनते हैं फिर सेम ये अपेरेंस उठा दिस इज अ काइंड ऑफ फास्ट इसको क्या करते हैं काऊ का अगर टाइफाइड होता है तो इसका हाइव को खिलाया जाता है तो इसे हम और ये कांसीमा जो है वाटर बग इसको डायरिया स्टमक पेन और ड्राई कफ के लिए यूज करते हैं ऐसे हमने 12 आर्थ्रोपोड्स में स्टडी किया क्वांटिटी पता चलता है तो हम लोग इसको भी मतलब पेटेंट करके घर में हम लोग फिल्टर लगाते हैं उसका कॉस्ट तो बहुत ज़्यादा होता है हर कोई अफोर्ड नहीं कर सकते लेकिन इसका जो कॉस्ट है वो 0 कॉस्ट पे गवर्नमेंट में पड़ सकता है और यहाँ हमको दिख रहा है name, the requirement of the water and the temperature, maybe very everything it can so basically what this thing does is it moves along तो अगर चले इसमें ठलांग है हम कोई बात नहीं करेंगे इसके बाद मजा लेके बोले रेक्टेंगल सर्कल कैप्चर करना है वो मतलब बेसिकली बच्चों को सीखने के लिए भी मिलेगा और मतलब साथ में फन भी होगा तो इसलिए ये बनाया सीरियस गेम्स लर्न एंड फन मोबाइल में भी ये अभी कंप्यूटर बेस्ड है तो ये अभी बेटा वर्जन में है जैसे मामा तो मैं से you can make a layer with the cement and sand paste also, or you can make it with mud also. and mud and powder too ini tapi di nama selai Like when you make only with mud, there's a problem. Like you can see the cracks here. But in order to remove the cracks, in order to avoid those cracks, you should just cow down this one. It's not a cow. Central Institute of Technology I Club explore the world of I जला बिकी इधर क्या है ये आं बारा देखायबाय थाला जिखुनु जाया नायला लांसै
थाब थांफिननांगौ आहा Assam Science Technology and Environment Council मा देखायो नोंसोर नायनो दंलाजोबो आंथ' सोंनायाव गैयालै रायलायलि गैया मा दङ Indira Gandhi National Open University Regional Center Guwahati Assam बेबायदिनो लिरलाबायनाय दंदां मिथिला आं खालि आसलिया स्कुलाव खेबनोसै आं बारा माबा सोंला खालामला ड्रेस आं कुसनि हुलेंगा Bodoland International Knowledge Festival 2017 February ओमफ्राय ओरै थिनाय दं बायदिसिना माबा दंबावो ओमफ्राय ओरै थिनाय मा ए मेगन नागानि जिरायनायसो बर' सिख्लाफ्रा नै जों हाबना देखायनोसै मा फटक दं आंना खाथियाव नुथारद्रायलै बायदिसिना फटक दं बेवहाय मा बुस्थु बेलाय बर' सिख्लाफोरनि साइसलिस्टार माथो मोजांथार आं बेखौ फसायबायमोनलै माबा गुंग्राय गलायनाय थांबाथां लानानैसो थांबालाय बायनो मोननाय मोनबा बायना लांसिगौ आं हाथाय फेरखंसो नामा नङाबा माथो हाथाय फेरखंसो आरो नैबेलाय नायनो मोजांथारसो लाखिनायमोन बेबा नामा नाम खुंगुर बर' 70 सेमिस्टार ओमफ्राय नैबेखौ सोर लाखिदोंमोनथाय नाम गैया बेयो मा बेलाय बिलिफां नै बेयो नै दाउ खौवौ सेरजा ओमफ्राय मा दङथाय सिनाय मिथिला बेखौबो फसायबाय आङो बर' सिख्ला दुगैनाय बेखौ सोर आखिदों होनबा नाम खुंगुर बर'आ बेबो खुंगुर बर' खाथियाव खेबनाय बायदि नुयो थैखागोनसो वाइड एंगोलबो गैया दावराय बर' बिमा ओमफ्राय बे मार आखिनाय गावबाव आखिलायदों सानैजों ओरैनो बारा इम्पर्टेन्ट नङा लाफाथिं एसे बेनिफ्राय ओंखारलांसै ओमफ्राय दाना ओरैथिं मा दं लांदांसो जाबाय दाना ओरैथिं जेबो गैयालै लोगोफोरनि बेवहाय मिटिं जागासिनो दङ मिटिं खोनासंनो थाखाय फैयाखै आङो बेरायलानोसो फैदों ओमफ्राय ओरैथिं दंबावो ओमफ्राय गाइसमोन बे मिटिं जानायनि ओरै साइडजोंहाय माने आगसि साइडजोंजाय केन्डेलनि आगसि साइडजोंजाय ओरै दंबावो आरो नोंथांमोननो देखायनोसै आङो खाथियाव थांनानै
मा देखायनोसै आङो हाउसफोर दाख्लै माबा मा होनोमोनलाय बर'साव सुबायाव नुखानायसो माथो KOKRAJHAR ISSL स्कुल सेन्टार सयथ'सोबानि गासै दाख्लैनो ओमफ्राय नोरै आसलफ्रा माबा सुगासिनो दं 6 केजि देखायबाय थालाला सिगनेचार कम्पेन से जों मा दं देखायनोसै बर'फोरबाथाय बर'नि इन्दिसि बा एम्फौ फिसिनाय नैबे एम्फौनि मा सिखिरि बेनिफ्राय फिसा जायो आरो बिदै दैनानै फैयाखै बाहोदों थालिरनि एम्फौ गोलैनानै गाहायाव दं जागिहांनाय মালবেরি नांबाय थालालै ओमफ्राय नैबेयो माबा मुगा लाथा एम्फौ मुगा रेलिं दाख्लै माबा मा होनो बर' साइड सुबायावहाय नुहांखाबाय बेखौ बेयाव लाबोबाय आरो ना बेखौ खेबबाय थाला प्लिज डन्ट टाच नैबेवहाय मा मा दंथाय खाथियाव थांनाया एसे देखायनोसै मा बेलाय स्ट्रिपार कलम फुरनेस ओमफ्राय रिएक्टर देखायबाय थालाला আপগ্রেডেশন স্কুলৰ আপগ্রেডেশন খুব সোনকালে হ'ব মিশন জায়গা পেট্রোল কেরোসিন নহ'ব আমি পৰ্যায়ক্ৰমে বড় মিডিয়ামৰ হাই স্কুলৰ হায়াৰ সেকেন্ডাৰীলৈ উন্নীত কৰি অহা সেশনৰ পৰা ক্লাছ 11ৰ এডমিশন বড় মিডিয়ামত নাম এডমিশন দিয়াৰ প্ৰক্ৰিয়া এই সেশনৰ পৰা আৰম্ভ কৰাৰ কাৰণে মিশন জায়গা ইয়ানি হ কিন্তু মই আকৌ সকলোতে আহ্বান দখনা মিডিয়াম বড় কিন্তু অন্য ভাষা শিকাৰ যিটো অপশ্যন আমাৰ এটা ইলেক্টিভ সাবজেক্ট 사리쇼 수쇼 Kutang dia, try masuk. कैसे देख रहे हैं वीडियो ला रहे ना ओरै माबा फुल बायदिसिना गय माबा माबि दंलाजोबो दखानखौनो खेबनाय जायासै
मिटिं जागासिनो दं बिसोरखौलाय मानो नांगौब्रा आंहा बेरायनोसो फैखादों लागाव बेवहायनो आं हाबनानै देखायदोंमोन दानिखौहाय मा मा दं ओमफ्राय ओरैथिं दंबावो नैबेवहाय बे थुम्बु सिङाव मा दं नायनोसै मा दंथाय ओरै सिङावबो बायदिसिना दंसोगारो माथो आं मिथियाखैमोन बायनोथ' हाखाया सोंनोबो हाखाया दामखौ बरिया बरिया दं ओरैनो देखायलांसैल' आं दख'नाया हाय लिसानि आर'नाइ दख'ना गासिबो नैबे 2000 ओमफ्राय नैबे 1000 फैसायानो 1000आनो गैया आंनाव जारलासो ओमफ्राय नैबे सिख्रिया 250 ओमफ्राय नैबे नाफ्रा 1000 ओमफ्राय ओरैबो दङ फैसा दंबा लानो हागौमोन फैसायानो गैयालै आंनाव जादों दामा 1000 ओमफ्राय ओरैथिं नै आयो बरिया बरिया नुखायो मोनसे लानासो थांहरगोन आं र' दाय लानोसिगोन 250 मेडाम मोजांथ' आरो लादोना 250ल'खा मोनसेयाव लोगोफोरनि बिसोरो बाक्सानिफ्राय जाहैदों ओमफ्राय मबाइल नाम्बार दंमोन होनदोंमोन नामा दख'ना ड्रेस बिथिं जेबो गैया आं माबाबाय थालालै खेबलाबाय थासै जायखौखि नुया मानो आंहासो गग्ल'सो नायजाला नै जाग्रा खिग्रा गोजौसो ओमफ्राय ओरैथिं नै दख'ना बायनोथ' हाया जिखुनु जाया ओरैनोसो नायनोसै आं नैबे सि थिखोनानैसो लांबादोलै जोंहा नायनो मोजांखा ओमफ्राय ओरै माबागासिनो दागासिनो एरगासिनो आगर एरगासिनो गासिबो नै जोंना मादैया आब'सो जागोन मादै इसिनो दङ गोजौनिफ्राय गाहायसिम कत' बरिया ओमफ्राय ओरै जोंना हिर'आ गामसा आब' गाज्रि लानोसै ओमफ्राय गाइसमोन आं बिनिफ्राय ओंखारखांबाय आरो दस्रायाव थांसैलाय दाख्लै एगजिबिसनाव मा साजायदों दा बेवहाय इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेलाव बांसिन साजायदों आरो ओमफ्राय नैबो लाइन जालायलायबावनांगौसो माबा मा होनोमोनलाय नैबावहायनो दां फाख्रा सिख्राफोरनि लाग्रा गावग्राया एसे नायनोसै आंबो लाइनाव थाना स' गाइसमोन आंथ' जेबो सोंखाया आं ओरैनो नायलांगोन नै दासो नुनो मोनसिगोन आदसा 5.56 M4 16 फोर दंलाबायो नामा 5 inches राइफल
7.6 मा होनोमोनलाय बाटल ग्राउन्ड मबाइल इन्डियायावनो दं मोनजोबखायो माथो गेमावनो ना बेबले तीन पूरा डेट चाउट ना नुकसान आवन का उनका उनके लकड़ी मेरे डाउन कॉल नेडे स्पीड चलो नाम क्या एलएमजी लाइट मिशन गन बोलते हैं एलएमजी नेहो होनाय दंखाजोबोनो 7.62 mm नि गिफ्ट LMG सर हम उसको टच कर सकते हैं क्या सर दांनाय साइंसे दुंखावजोबोब्रा माबा वाह नैबेथ' फुटु सर ये क्या गाना है इसका नाम है 40 mm मल्टी शॉट ग्रेनेड लॉन्चर। अच्छा इसको 350 मीटर फायर कर सकता है। अच्छा हाँ कितना गोलियां है 6 गोलियां 6 इसके बाद फायर कर हाँ ठीक है हाँ सर थैंक यू सर बोल बताने के लिए नहीं भी है लॉन्चर दावहायावसो बाहायो बिदिखौ बाननानै खारनांगौबा जाखानाय नङा माथो मेंग्लिजोबखागोन औ 51 mm मटर इउएन कलेजनि फैदों नामा बिहुलामोनजों बिहुलाखौ सिनायानो गयबारि ना बनाल मामालाय बन्दना मोनखौ सिनाया बिसोर लागोन आं सर ये स्निपर है क्या अच्छा स्निपर है ये ऑटो गन नामा बेलाय MML जी सर ये ऑटो चला सकता है ना इसको ऑटो में हाँ फै थाब थाबाय माबा नैबे फुरा आं देखायजोबनो हालालै मोजाङै नैबे मा होनोमोनलाय बाटलफील्ड सर्वेलेंस रेडार क्या है सर ये सर्वेलेंस रेडार स्टेलाइट गावग्रा जोंथ' मा होनबावनो बैयावहाय लिरलानाय दंजोबो ओमफ्राय ओंखारनांसै थफियाबो हम नायनानै खेबदोसोलै क्या पढ़े फोटो मत निकालो अच्छा आपका है क्या ये देखो अच्छा लाइव एंड लाइव लेस ऑर्डिनरी जॉइन इंडियन आर्मी जाय गोसो जॉइन खालामनो हागोन टाइप ऑफ इंटरेस्ट फोटो लेने से थोड़ी होता है इसको पढ़ो और इसको जानो हाँ मैं पढ़ रहा हूँ सर हाँ पढ़ के बताऊंगा लेडीज और जेंट्स के लिए आप लोग भी फौज में एंट्री हो सकता है हाँ इनकमिंग इंटरनेट टेस्ट नहीं चलालै देखा लेडी ऑफिसर कैसे खड़ा है कैसे खड़ा हो सकता है थोद जोंखौ बुंनानै हाबहैनायनिसो खैदा दाउदै खलथाजोंसो बानायदों माथो दाउदै माबा दोनग्रा जिखुनु जाया नैबे टेकनिक स' लोगोफोर आं दा बेयाव बेरायखांबाय आरो सिङाव मा दं मा गैया खेबनानै देखायजोब्बाय ओमफ्राय आं दा ओरै फारसे थांसै ओमफ्राय नैबेवहाय मा होनोमोनलाय थुरिनि न' ओरै एसे हाबलायनोसै ओरैनोथ' जेबो गैला ओरैनो खेबलानोसै आं ओरैथिं एगजिबिसनबो गैला गयनोसै थ' गाइसमोन आं दा बेराय मेंनानै एसे आइसक्रिम जाबाय आरो आंना मोनसे दिन गजाबाय 20 थाखा 40 थाखा थांबाय मोनायावसो मोजां नुयोलै बेखौबो सानाव समाया आं हारसिंनो बिराद हिनजावसाबा उन्दैफोर दङ गाइसमोन मिथिया जोब्बाय खोमा ओमफ्राय नैबे गाना बड'लेण्ड माबानि नलेज फेस्टिभेलनि गान आरो ओमफ्राय आङो माहा बेरायहैबावनोथाय मिथिलालै दहाय आं हाबबा लाइनानो गैथारामोनब्रा, खममोन, ओमफ्राय नै बेटसेबा गोलाव जाबाय।
सिगुवारान देखायनि इसे ओरै राउन्डनो बे फट' खेबजागासिनो दङ बे इन्जुरनि आरो बियो दहाय बैयाव होनाया इन्जुर नङा बेनो जायगाया वान साइड बड'लेण्ड इन्टारनेशनेल फेस्टिभेल बिथिंबो गेट दङ ओरैनिफ्राय हाबो स' गाइस बेजों दङ आइ लाभ बड'लेण्ड इउनिभार्सिटि गाइसमोन दा न'आव थांफिनसै बेरायखांबाय लोगोफोर नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय जाय नायनानै मोजां मोनदों नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो थेंक इउ फर वाचिं बाय